Hello लोगोफोर welcome back to my channel so guys आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय लोगोफोर आङो न'आव दंफैयो आरोना लोगोफोर आंनि गोदोनि न'आवहाय ओमफ्रायो आंनि बिमा बिफानि न'आव ओमफ्राय आङो ड्रागन जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्रायो आङो भिडिअ खालामनोसै होननानै आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर ओमफ्रायो आंनि भिडिअखौ लास्टसिम जोबजासिम नायबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ड्रागन दंफांखौबो खिथेगोन आरोना स' बिदिब्ला थुदो ड्रागन दंफांखौ नायहैनोसै लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय था नैबेलाय ड्रागना लोगोफोर नै ड्रागना नै फिथाइया नैबे गोथां लोगोफोर नै ओमफ्रायो गोमोनखौ खिथिगासिनो आं नै इथिं दहाय फुङाव खाबाय आरो लोगोफोर ड्रागनखौ गोमोनखौ ओमफ्राय नै बिबारा नैलाय मथरनाय गोजासो नै लोगोफोर नै ड्रागन बिबारा नुफेराखैबा ओमफ्राय माहा थिखोलाबायनांगौ जाखो ओमफ्राय सु दङ नै सु गोनाङावलाय बोरै थिखोनो नै सु दंना बेखौ हानहरनो हाया ओमफ्राय बे हानहरनो हायैखाय बे थाइसेखौ गालांदो आरो लोगोफोर नै बे थाइसेखौ हाननो हागोन हमथ' ओइ लुवार बागोन बा मा सुवा हाबगोन हाबा सुवा हाबो ओरै फै माजों खागोन बाजैया खानो नागिरबाय जोंहा नै खाना लांखानोसै आरो बे थाइसे थानायखौ दहाय आइया फुङावनो खाफैबाय ओमफ्राय फानहैबाय माखासे माने नैलाय मोनहांबाय नै बे थाइसेया मोनहांबाय नै आदा गायनाय आरो इयो नै ड्रागनखौ खासिगोन नै ओइ थांसै नै बेखिनिया ड्रागन ओइथिं मैथा सबाय बिमा दंसोगारो आरोना लोगोफोर थांबाय थाला सान्दुं गोसा नैबेफोर जायगायाव थिग ना गुरोमोन ओमफ्राय दा बेयाव ना गुरनाय लोगो जानायफोरानो जोंनि स्रेनि लोगोफ्रा गैला खारजोब्बाय एक्सट्रा जाजोब्बाय नैबेफोराव ना हमसोगारोमोन जों सोलायजोब्बाय मानसिफ्रा सोलाय जाजोब्बाय ने मानसिफ्रा महानि मोनफैजोबखो बे गामियाव जों महा मोनहैखो दा ओमफ्राय जोनोम गामि नालाय बेखायनो नायफिनजोबनो लुगैयो आरो बेखायनो आङो बेरायना फैबाय हा मालाय सफैबाय नोंस्रा मामाया बोलो गोनांबा ओंखायनो सहैबाय आरो ओमफ्राय ड्रागन लागासिनो नै न' मोनफैबाय लोगोफोर फाइनालि थाबायनो हाया मोनलाय लांबाय आगैनि रुमा थान्दाखाय आं आगैनि रुमाव दंफैयो दायो गामियाव थांनानै फैनानै गरम मोनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मारै नुखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय आरो नै आगैनि रुमाव दं आङो दायो ओमफ्राय नै दायो आगै गैया ओमफ्राय आगैनि रुमा थान्दाखाय आङो जफैथ'दों दसे ओमफ्रायो गानो सुखुवाखै आरो बिनि फाखाखौहाय ओमफ्राय गानो सुखुयैखाय बे सिबना लायाखै नालाय ओमफ्राय आङो सिबना होनोसै बिनि रुमखौहाय लासै रुमखौ जारु मारिना होनोसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दसे दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर मुला मैद्रु जानोसै लोगोफोर मुला मैद्रु नै बाबाया बायना लाबोदों आबौ बायना लाबोदों आबौआ बायना लाबोदों नै मुथाब्रैयाव 60 थाखा नै ओमफ्राय बाबाया मा लाबोदों नै माबाया नै बानाय होनफैदों नै मायाबो लाबोलायबाय ओमफ्राय नै मुला सायनोसै आरोना लोगोफोर खेरखाखौलाय मानो लाबोआसै सकेटा लाबो सकेटा गासिखौबो सायजोबगोन आरोना लोगोफोर सायना लाग्रोनोसै ना आबा नों सकेटा जादो स' लोगोफोर नै गुड मर्निं लोगोफोर दिनैहाय आरो भिडिअ एसे खालामलायबाय आरो आं लोगोफोर ओमफ्रायो नैबे मैगं हानायखौनो सेयार खालामसै आरो आङो दिनैहाय ओमफ्राय माने आङो भिडिअखौ ससे लाबाय थादों आरोना सोलाबनायाव माबा लाना फैबाय ओमफ्राय बे थान्दाखौ लोंसै आरोना ओमफ्राय खुमब्रा हादों नै सानजौफुनि जानो थाखाय बेबो लान्थि जागासिनो गैला बिदि थांसै आमाया जागोन ना जायाखै थ'दो थांनो मोनसिगोन नै खुसिथार नै न'आव थांगोन नै खुसिथार आयै बबाव थांबाय नामाथाय सानथाम जाबाय आङो थाफैनाया सानथाम ओमफ्रायो थांनोसै बाय होनबाय नै गामिखौ थांनानैसो माबा मोनहैसिगोन आंना नेट मोनहैसिगोन